दा नंखायनो बे मिशन आरो भिजन गैयै दोलो हिसाबै बिथांमोननि सरकार सालायनायाव बेबायदि माखासे गोरोन्थिफ्रा जाखागोन आरो गोरोन्थिखौ बिथांमोना मावखागोन। मा? बेफोर बाथ्राखौ बिपिएफआ बुजि मोननाय नङा, खारन डेम'क्रेसिखौ बिपिएफआ जोबोद खम बुजियो आरो बिनिखायनो बिसिनि समाव माखासे हिंसायारि जाथायफोर, बेबायदि गाज्रि गाज्रि थासारिफोरा जायो। सुपार 50याथ' बिराद इम्परटेन्ट। दा बावैसो जि रिजाल्ट जाबाय, बेवहाय सा 70 जोंनि ओनसोलनिफ्राय, सा 17या जोंनि ओनसोलनिफ्राय मेन्सआव पास खालामनो हादों। गोबां थांखि दङ। आङो गुबैयै जोंनि गोदान टंला समस्थि आरो आगुनि जोंहा बिटिसि हिसाबै सोलिबाय थानाय मुदैबारि समस्थि, बिनि जोंनि माखासे बिबानगिरिफोरजों सावरायनायनि हाबाफारियाव नुजाफैदों आरो बयनोबो गोदान बोसोरनि आङो गाहाम हामलायनाय बावदों। मागो दमासि फैगासिनो दङ, बेनिबो गाहाम हामलायनाय आं बयनिसिमबो बावदों आरो बयबो मिजिं थिदों जे फैबाय थानाय समाव मोजां मोनसे परिबेसाव बयबो संसार जानो हागोन आरो आवगायलांनो हागोन। इलेक्सन फैबाय। इलेकसननि थाखाय इउपिपिएल आ प्रिपेयार जागासिनो दङ आरो फैगौ जानुवारि दाननि जोबनाय फारसे जोंहा मिरु कनफारेन्स दङ आरो बे मिरु कनफारेन्सआवनो इयुननि हाबाफारिफोरखौ जोङो फोसावगोन। बिटिसि सरकारा मोनसे डेम'क्रेसि, नाथाय सिगांनि सरकारा मावना गालांनायफोरखौ उननि सरकारा फैनाय लोगो लोगोनो राजा बायदि गासैखौबो जोगारजोब्बाय। बे बेलायाव मा? बेफोर बाथ्राखौ बिपिएफआ बुजि मोननाय नङा, खारन डेम'क्रेसिखौ बिपिएफआ जोबोद खम बुजियो आरो बिनिखायनो बिसिनि समाव माखासे हिंसायारि जाथायफोर, बेबायदि गाज्रि गाज्रि थासारिफोरा जायो। दा नंखायनो इउपिपिएलआ जिफोर खामानिखौ मावदोंमोन, जोङो थानसालिफोर लुनायाव गिबि जों मदद खालामदोंमोन, गोबां समाजनि गोनां गोनां फसंथानफोरखौ जोङो लुनायनि थाखाय सरकारनिफ्राय डाइरेक्ट मदद खालामदोंमोन एबा स्किमफोरखौ लादोंमोन। बिथांमोना सरकाराव फैनानै गोबां लामा, गोबां दालां, गोबां फरायसालि, गोबां जातिय अनुस्थानफोरनि जों होनाय स्किमफोर आरो लोगोसे बिथांमोनखौ नुनो मोनदों जे बे गोनां गोनां स्किमफोरखौ बिथांमोना दानजोबदों। सुपार 50याथ' बिराद इम्परटेन्ट। दा बावैसो जि रिजाल्ट जाबाय, बेवहाय सा 70 जोंनि ओनसोलनिफ्राय, सा 17या जोंनि ओनसोलनिफ्राय मेन्सआव पास खालामनो हादों आरो इयुनावबो बियो जोबोद मोजां जालांगोन, जिखिनिया ट्रेनिं मोनबाय। दा नंखायनो बे मिशन आरो भिजन गैयै दोलो हिसाबै बिथांमोननि सरकार सालायनायाव बेबायदि माखासे गोरोन्थिफ्रा जाखागोन आरो गोरोन्थिखौ बिथांमोना मावखागोन, मानोना बिथांमोना जेबो मिशन आरो भिजन गैया आरो रायजो राजानि फारसे जेबो साननाय गैया। दा नंखायनो दिनै जौ जुवा बायदिसिना थासारिफोरा बिराद बारा जानो हमदों। दा बेखौ लानानै रायजो राजाफ्रा बयबो नुदों आरो इउपिपिएलआ बेबायदि थासारिजों जों मालाबाबो कम्प्रमाइज खालामनाय नङा। जोङो जोंनि एजेन्डाखौ लानानै जों खामानि मावलांगोन। टंला समस्थियाव बिजाथि जाबाय नामा? बिजाथिखौ जोङो जोंनि जि 15 समस्थि, जेरावबो फाइनाल जों दाबो खालामाखै। जिखिनि जोंहा एमएलए फोर दङ, माखासे बेवहाय जोंहा बिजाथि हिसाबै दंखायो, खिन्थु गोबां जायगायाव गोदान समस्थि हिसाबै बेवहाय बिजाथिफोरा जोंनियाव फैदों बा जोंनि पार्टिनिफ्रायबो माखासे बिजाथिखौ जोङो थिग खालामदों। बिटिसिनि बाहेरावबो माखासे सिटफ्राव, एमएलए सिटफ्राव बिजाथिफोर ओंखारदों आरो जोंनि पार्टि दानायनि बाथ्राखौ इतिमধ্যे माखासेया फैनानै रिकुवेस्ट खालामदों आरो बे हिसाबै जोंनि खामानिया सोलिगासिनो दं। फैबाय थानाय समाव इउपिपिएलआ सोरजों थागोन? बेनि थाखाय जोङो समाव फोसावगोन। जोङो जोंनि कनफारेन्सआव जोंनि फिउचार कर्स अफ एक्सन आरो डिसिसनखौ जोङो फोरमायगोन।